Hello guys, जों नैलै माबा आरो जाहानि बेसर थोलियाव बेरा होनो फैदो लोगोफोर बोरमा खायसो मोखौ खायसो आरो मा खायसो बोरमा आरो मोखौल' बोरमा मोखौ लोगोफोर हांसो जोङो खायसो ओंखायनो जोंहा दिनै नै बेरा नेटनि बेरा होनो फैदो गासैबो कुटलुबो ओइखिनिया जाहानि बेसर नैबे आरो ओइ मोनसेया बेखिनिया जाहानि बेसर आरो थोनाय नङा दिनैनि दा नै बेसिनिल' जादों आरो इसिनिल' जादों बैखिनिनि थाखाय आरो लाबोनो गोनां जादों आरो माने लाबोनांगोन आरो लाबोनाय गैया लाना फैनांगोन थेवब्लाबो नै बेखिनिखौ जाजोब्बाय आरो ना बेखिनिखौ जाबाय ओंखायनो दा होनायदो आरो मारै माबानांगो बिथिं सोना हरनानै बेयाव बाङाय दानना लाबाय दंफां गनखौ औवाखौ ओमफ्राय बिथिं सोना हरफिनबाय मेगना गैला जाहैनो बरिया What बरिया नैखिनि होबाबो जागोन मिथिगोन ना एबार खनसेनिया बरिया जादों आंनि आइडियायासो मोजां जादों चलो दे दो माय डियर माथि से दे मोबाइल कहाँ रखा दिखाओ ओइले जाखुदल' मालाय बिनि मबाइल खायो नै मसना लादो चार्ज जोबनायखाय दुस्थु न'आवनो नै साबा मानसि दोङो मानो हाजिरा लालायनांगोन न' ना नंगौना नङा नङा न'आवनो साबा दोङो मानो हाजिरा लालायनांगोन नै जाबाय नोंहा न'नि मानसिफोरानो होजोब्बाय बिदि मावनांगो आरो ज'नो बयबो गासिबो जायो नालाय गासिबो मावखानांगोन नङा होमबा What लोगोफोर नै होनाय जाबाय बे फारसेथिंनिया ओमफ्राय जों दा बेयाव सिंथिं खायाखै नालाय सिंथिं हाथर सफ्रा खुबैदों आरो नै बेबायदि हाखौ इथिं आयौ सिङाव खुबै होदो होमबानिया बियो थासिगोन आरो थांना फैबाय न' मोनसिगोन जा मेंबाय सान्दुंआ जि गोसाखा नङाबा नै खासे हालिया बाजाबाय मेंनानै वाव सायहांबाय दासोबाय बाबरेबा 12 बोसोरनि उनाव 12 बोसोरनि उनाव दिनैसो दुब्लियाव फैबाय आङो ओइ दुब्लियाव थांनो मानो गैयाहाय दोङो सिगां खिन्थु सिख्ला टाइमाव आङो खांख्राइ खन'नो थाङोमोन आं इमानबो दुब्लियाव थाङा नङा खांख्राइ खन'नो थाङोमोन ना गुरनो थाङोमोन थांदोंमोन आरो खिन्थु माइ गायनो बेफोरनि थांनो मोनाखै आङो रोंथाराबो आरो माइबो गायनो आंखौ सोंदों र' मानसिफोरा माइ गायनो रोंगोना रोङा होननानै माइ गायनो रोंथारा फोल्लाबसेबो होनना बुङो फोल्लाबसेबो रोङा नों सोलोंनांगोन ना सोलोंबा मानो रोङा रोङै जिनिस जेबोआनो गैया आखरा ना हमनो फैनांगोन आरो खानसे ना गैलै सेस जाजोब्बाय नै लोगोफोर बे जोंहानि बागान बेयाव मैगं बागान दंफां बागान ओमफ्राय मा ओइ मोननैल' बागान आरो बागान गैला बानलु मैगं दंफां गय अनार फां दोङो खान्थाल दोङो मुथ्रु दोङो सब दोङो जानाय लोंनाय गासैबो मोनजोबो बेयाव नै जानि न'खौ मोनबाय बेनो लाहापारा गामि लौ दुब्लिबारि ओइथिं आरो सिद्दा फैनानै नै जानि न'खौ मोनबाय आरो ओइनो जानि गय बिफांखौ नाय सिद्दामोन फांथामखौबो एकदम दिरुं खाना बोख्लायनानै निसायथि खेंग्रा खालामना दोनदों ये मोनसे सल अच्छा बोरे न मधु तो ही नहीं मामा तुम क्या कर रहे हैं अभी तक हैं हम लोग कहीं जाने के लिए तैयार हो रहा हो इधर खाना ही से हैप्पी है क्या बना रहा है आं माबा हेयर स्टाइल गोदान नुदोंमोन इखौनो आं ट्राइ खालामदोंमोन दा जादोंना जायाखै इथिं बोरै जादो इदि फैसन इदि फै इथिं बरिया जादो सन नैखौ हमना लाखि नोंनो आंनिया खामानिया गैया नामा आरो इखौ हमथाना लाखिबावनो हेलो बेटा
मामा देखो क्या स्टाइल कर रहा है ये एकदम सूर्यल के जैसा लग रहा है च्यू क्यों हंसता है इसे एकदम खाना च्यू होननानै एकदम जादु खालामनानै एकदम खानानै बद्रुय खानायदो मेरायो आरो सोरबा दाइनखौ नुबाय आरो दाइन जानायखौ थ' बेलेग मानसिनो खिथानो ना थांबाथाय खानायानो गालाव जायगासिना खानायदो मेरायना बद्रुयो मुझे मेरा पर्दाफाश करेगा सुरियलबो दंमोन माबा आथिङा माबा दाउनि गोदै सुरियल गोदैखा एकदम दाउनि आथिंखौ नुबा आं सुरियल गोदै नांखायो दा बेखौ नायनानै चलो हो गया मैं छोड़ देता हूँ ज़्यादा दे ठीक है बस नोंनो आङो माबा इयो दिरुं बायना होफैनांगोन फाथो दिरुं न'आवनो नों दोनदाल बनायबाय थायो बिदि हेबना दोनदालबो बनायनो रोङो नों खानाय हेबनाय बायदिनो हेबो दे दोनदालखौबो बिक्रि खालामबायानो हागोन नों फाननो हागोन माबायदि नांदों लोगोफोर कमेन्ट खालामनाय हिन्जावफोरा उनथिं नायालासिनो माबायदि गावनि खानायखौ हेबनो हायो बेलेगनि इदिट खालामग्रा लेपटपा बा चार्ज जोबगोन र' नों इयाव लाइट लगायना ला दे एलईडी लाइटखौ डिस्प्लेनि कीबोर्डनि ठीक हो फुल एंड फाइनल हो गया लोगोफोर इखौ आं दा मारै खालामनानै एरै एरै बा इदि थांबा पहर थिबाय बा लोगोफोर नै हेबनानै खालामदो आरो दै दासो नों इदि हेबना खिथिबा होमबासो आरो नोंनि फलोवार्सफोरा इउटिउब भिउवार्स लोगोफोरा कपि खालामगोन लोगोफोर कपि खालाम मोजां नांदो खानायखौ नुनानै फार्स्टआव हेबग्रोना ला मोननै साइडखौबो अलिभ अइल लगायदो तारमाने हो लिबन लगायदो बिनिखायनो पिस्लाय पिस्लाय गबाय दे कुछ तो लगाया होगा तुम माबायदि नांदो लोगोफोर मोजां नाङो एक्चुअली लोगोफोर खेबसे ट्राइ खालामना नाय खानायखौ प्रायानो आरो गुसुं गुसुं सिनो गुसुं सिनबा थाया आरो गिबुरबाय थायो वाव खानायखौ हेबग्रो हेबनानै खाथुमना ला बा ओके डान डान सुरियल गोदै नांदों नामा दा सुरियला एसे मोजां नाङो गाज्रि नाङा हेब्बाय हेबनानै खाथुमबाय वाव भेरि नाइस नोंथांमोनाबो खेबसे ट्राइ खालामना नायबानो जाबाय मोजां नांदो लोगोफोर किलिबा आंनि नैयाव दं नैया नै मेगनाव नखय नै किलिबांनियावसो दा आं किलिबां लायो नामा डायलग मारता है तुम भी यार ये नायरें है नायरें लोगोफोर बिराद हट जाखायो नैखो जानांगोन नैखो जाबाथाय मा होनना बुङो मिथिबाय हाथायफोरा टाइट जायो लानि आबौ मुवा खिथाथामनांगोन बोरमाया जायो बेनि नायरेंनि बेगरखौ बेनि उनाव नैबे जाबाय दुम्ब्रा बिराद जाखागोन आङो एक्चुअलि मा आंसो जानो होनना लाबोना दोनफैदोंमोन इसोरो आं रुम सिङाव थानाय सिरि हाबाय थादोंमोन आंनि गन्थङा बिराद फास्ट खाटारनाक मोदोमनायखौ मोनखादों आं तारातारि नायफैदो दुम्ब्रा हाबाय थखाना जासिगोन बिसोरो दुम्ब्रा नङा जुमब्रासो जुम्ब्रा बरनायखौ मनु थाबानो जाबाय आरो गानखौ माने जुम्ब्रा ना नैले आंनिया बाब्रे सेखाया कम से कम 2 फुट है लान गलाव इको मासे खाना मिथिबाय इको मासे खाना थालि सिखाव सेखा थालि सोरनिबा खावनो गोसोबा सिरि गरायाव इ सेखाखौ लानानै हमनानै टाक दानलायना लाना फै आरो थालि मैगंखौ जाबाय थायो थाकनो दानो थबस्र थबस्र टाक होनना बुंनाय बै माबासो न औवाफोरासो टाक नागाबो थबस्र दे लोगोफोर नै रानजोब्बाय ओइ सानैया इथिं जाबायनोखा जोङो निदिया ओमफ्राय आंबो दा जानायखौ सुरु खालामनोसै जा माबायदि जानाय खिथासन यम्मी है ठीक है वाह ठीक है हम भी खाते मारै बुङा मानो जाना मारै नांदो बढ़िया
मत करना ले यो देखा उठा सकता हूँ ना बेटा कितना सुंदर से उठा सकता जाओ Thank you बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों